सनितपुर जिला खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशननि बानजायनायाव बे तेजपुरनि बे साखाथिनि गरामारियाव सानजारां गेलेग्रा फोथाराव जिल्ला हिसाबैनो बेयाव मोनसे बैसागो बिदाय फोरबो खुंदों आरो बे बैसागो बिदाय फोरबो खुंनाय बानजायगिरि बिथांमोननि सोलेरनिफ्राय आङो गोजोननायखौ बावदों गोरबोनिफ्रायनो आरो आं बाव फैनानै खोब गोजोननाय मोनदों। जिहेतु बैसागोआ जाहैबाय मोनसे बर' हारिनि गेदेर मोनसे फोरबो। बे फोरबोल' नङा, बियो जोंनि धोरोम आरो समाजजों लोब्बा थानाय मोनसे फोरबो, बर' हारिनि जोंनि जिउनि आवै होननानै जों बुंनांगोन बेखौ। आरो जिहेतु बर' हारिया जाहैबाय जिहेतु आबाद गाहाय हारि हिसाबै जिहेतु जोंनि बे बैसाग दाननि उनावनो जों आबाद मावनो थियारि जानांसिगौ। बेनिखायनो जाहाथे जोंनि देहाफ्रा राफोद जाथों, बेनिखायनो जों मोसौ थुखैखालिनो 101तानि मैगं बुथुमनानै जों जानानै जाहाथे जोङो सान्दुं अखा सहायनो हायो, बेनि थाखाय जों साग्रिद जाखाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि मोसौफ्रा जाहाथे बेमार आजार जाया, बेनिखायनो जोङो थुखैस्रां लोबस्रां गङाव थाव फुननानै जाहाथे हाग्रानि मोसाफ्रा जाहाथे गावनि फोलेर नेनानै दाजाथों होननानै हांगारखौ फुननानै मोसाबादि फाख्रा सिख्रा खालामना लाबाय, जाहाथे जोंनि आबाद मावनायाव जाहाथे जेबो हेंथा जाया, बेनि थाखाय जों साखाफारा जाखाबाय। आरो जों बुंनांगोन बैसागोआ जिहेतु बैसागोखौ गारोब्ला जोंनि बर' हारिनि जिथु हारिमु बेनो आद्रा जागोन। दिनै बैसागोखौ बेयाव फालिनायल' नङा, बेयाव बैसागो फालिनायनि गेदेर ओंथि बेयाव दङ। जिल्ला आफादा खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु बाव खुंदों, बैसागो फोरबोखौ खुंदों, बे खुंनांगौ ना खुंनाय नङा बेयाव बे बैसागो फोरबोखौ बोरै खुंनांगौ आरो जोंनि बर' हारिमुखौ बोरै हमथाना लाखिनांगौ, जोंनि रावखौ बोरै फेहेरनांगौ, बिनि मोनसे नाजानाय बियो थारमाने। दा बेनिखायनो आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों। आरो बैसागोखौ लानानै जोङो गुबुंले खालामनाङा। जों माखासे जायगायाव नुदों दानि जाखांफुनाय माखासे सेंग्राफ्रा मालाबा एसे गोरोन्थि खालामनो नागिरो। फ्रि बैसागो खुंनानै बैसागोजों लोब्बा गैया गारा माखासे जानाय लोंनाय एसे बारा खालामनानै बैसागोखौ एसे गुबुंले खालामनाय नुयो। बेनिखायनो आं दानि जाखांफुनाय इयुन जोलै सेंग्राफोरखौ आं खावलायदों, जाहाथे मानसिनि गेजेराव जों फोथायलायनाय, गावजों गाव सिबिलायनाय लानानै जाहाथे जोंनि समाज बेबस्थाखौ जों गोग्गो खालामना लानानै इयुन जोलैनि थाखाय जाहाथे जों गोग्गो मोनसे समाज दालांनो हायो, बेनि थाखाय साफ्रोमखौबो हाबा मावनो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि दारै आं खावलायबाय। दिनै आवगायनिफ्राय आवगायलांगासिनो दङ। जिहेथु जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेतु सुक्ति जाबाय। सुक्ति जानायनि उनाव खुनु जाथिया मोननै काउन्सिल मोनाखै, खिन्थु बर' हारिया मोननै काउन्सिल मोनबाय। मोनसे 6 सिडुल बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। गतिके मोननै राजनैतिक अधिकार मोनबाय। बेनि दारै जों बुंगोन बे सुक्तिया गुबुना जेखियानो होनाथों मानो, जों खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै थामथि सुक्ति बियो 1 नम्बर 3 नम्बर बिएसि सुक्ति जाबाय, बिटिसि सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्तिया जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बे मोनसे साबसिन सुक्ति होननानै जों बुंगोन। आरो बेनिखायनो बे सुक्तिखौ मावफुंजोबनो थाखाय जोंबो सागानगिरि आफाद हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादा बिनि सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंजोबनो थाखाय जों खावलायदों। आरो सुक्तियाव थानाय बायदियै सिमा बारायनाय, बर' कसारि वेलफेयार अट'नमासनि गामि सोसननाय, बियाब दानाय, बेफोरखौ मावफुंनो थाखाय जों सोरखारखौ नारसिनबाय थादों, दुलाराय बर' फरायसा आफादजों समानै। आरो बेजों लोगोसे जा मोनसे गोजोननाय बाथ्रा जों फोरमायनांगोन, जिहेतु GI टेग मोनबाय जोंनि गामसा, जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि जानाय माखासे जिरादफ्रा आरो मोनबावनो गोनां दङ। बेफोर मोननाया जोंनि थाखाय गोग्गानो गोनां। हारिखौ जे जों गेरेमसा महर दानांगौ होनना बुंबाय थायो, हारिखौ गेरेमसा महरै दानोब्ला दा बेफोर खोब गोनांथि। आरो जों रांखान्थि भाबै दावगानोबो नांगोन। रांखान्थि दावगानोब्ला जोंना बिटिआर आरो बिकेडब्लिउएसनि दारैसो जों दारायनो हागोन। जों माहारियारिबाद जिथु जातीयताबाद होनना बुङो, जातीयताबादनि बाथ्राल' जों बुंबाय थाबाबो जानाय नङा। जोंनि रांखान्थि बिथाखौ जुदि जों गोजोर खालामना लानो हायाब्ला जोंनि माहारियारिबाद दानाया एसे गोब्राब जायो। बेनिखायनो जोंनि रांखान्थि बिथाखौ दानोब्ला जोंनि बे काउन्सिल मोननैखौ गोग्गोमै जों दाना लानो हानांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा?
थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।